दा बे 19 जानुवारिनि जि जाथाय बे मोनसे बिराद आनफर्चुनेट इभेन्ट माने बेवहाय लेक अफ कमिउनिकेशननि गेजेरजों बे जाथाया जादों बिराद आनफर्चुनेट आरो जोंनि बर'नि जेसेबां इन्टेलेक्चुवेलफोर दङ गासैबो बे जाथायखौ लानानै एसेब्लाबो सेन्टिमेन्टआव हाबदों आरो बयबो भइसखौ होदों इन्टेलेक्चुवेलनिफ्राय लानानै गासैबो सेक्सन्स अफ मानसि दा बे केसखौ लानानै साननो हागौ सोरबाया माने जाय सलायगिरि बिसोरनि दाय होननानै खिन्थु जों मिथिगौ जोंनि गणतन्त्रआवहाय माने लेजिस्लेटर एक्जिकिउटिभ आरो जुडिशियारिया सेपारेट एन्टिटिस बेखौ वाटार टाइट कम्पार्टमेन्टआव राननाय होनाय जादों दा बेवहाय एक्जिकिउटिभआ जुडिशियारिनिफ्राय कमप्लिटलि डाइभर्स ल'खौ जेब्ला लेजिस्लेचरफ्रा पास खालामगोन बे आयेन जाना थायो आरो बिनि उनावहाय माखासे अफेन्सआ जुदि कगनिजिबोलला बे अन इट्स अन बे मसनाव फैयो दा बेखायनो सोरबा सालायगिरिफोरखौबो बेवहाय दायखौ होनो हाया दे आर इन'सेन्ट दा बे जाथाया मानो बिदि जादों होनबा जोंनि मोनसे कमिटि बानायदों भारत सरकारा 2014 आवहाय मोनसे कमिटि जाखा कमिटि होननाय बे कमिटिया बुंबाय जे मोस्ट अफ द ट्राइबल पिपल 60% लिव्स इन ट्राइबल माने शेड्युल ट्राइबफ्रा इन फरेस्ट एरियायाव थायो आन्डार 5th शेड्युल जेरै झारखन्डफ्राव दङ बिहाराव दङ आरो जोंनि 6th शेड्युल बायदियाव दा बुंनो थाङोब्ला फरेस्ट आयेन फैनायनि सिगां जाय ट्राइबल मानसिफोरमोन गासैबो उदांहैनो हाग्रा खाथि साखाथियावनो संसार जाबोदोंमोन बे फार्स्ट आयेना ब्रिटिशनि टाइमाव डेट्रिस ब्रेन्डिस मुंनि सासे इस्ट इन्डिया कम्पानिनि अफिसारा इन्डियान फरेस्ट सार्भिस जिखौ दाबो बे सार्भिसा दङ इन्डियान फरेस्ट सार्भिस होननाय बेखौ बानायदोंमोन 1864 आवहाय आरो बिनि उनावहाय 1865 आव फार्स्ट फरेस्ट आयेनखौ बानायदोंमोन ब्रिटिशआ होनब्ला बे आयेननि गेजेरजों फरेस्टनि जि सभारनिटि राइट्सआ राजनियाव थांदों आरो ब्रिटिश राज दा बुंनो अनेक ट्राइबल माहारिफ्रा एलिनेटेड जादों दा बेयो फैयै फैयै 1878 आव आरोबाव आमेन्डमेन्ट जादों बिनि उनावहाय दा 1927 आव इन्डियान फरेस्ट एक्ट दङ दा जिखुनु एरियाखौ रिजार्भ फरेस्ट हिसाबै गभर्नमेन्टने बानायनायनिबो पावार दङ खारन जोंनि संबिधान मथे डाइरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ द स्टेट पलिसियाव मोनसे जों बयनिबो सायाव मोनसे दायित्व दङ टु प्रटेक्ट फरेस्ट एनभाइरनमेन्ट होननानै बेखायनो नटिफाइ जुदि खालामोब्ला फरेस्ट सेटलमेन्ट अफिसारा हियरिं लाग्रोयो इन्डियान फरेस्ट एक्ट मथे 1927 मथे आरो क्लेम्स एन्ड अबजेक्शन इफ एनी बेखौ नाजावग्रोनांगौ आरो माने कनसेप्ट अफ माने राइट अफ फेयर हियरिं जिखौ अडि अल्ट्रा पाल्ट्राम होनना बुङो जुरिसप्रुडेन्सआव बिनि मथे थाङो दा बे मोनथाम फरेस्ट आयेन पास जानायनि उनावथ' नुनो मोनबाय अनेक ट्राइबेलफ्रा माने गावसोरनि थानाय एनभाइरनमेन्टनिफ्राय एलिनेटेड जानायखौ बेखायनो बिखौ जि हिस्टरिक इनजास्टिस जादों बेखौ बुजिनानै भारत सरकारा 2006 आवहाय मोनसे फरेस्ट राइट एक्ट बानायबाय बिनि सिगां दंखायोमोन मोनसे कनजारभेशन फरेस्ट कनजारभेशन एक्ट 1980 बे समाव 1980 नि टाइमावबो बे टाइम लाइना 1980 मोन दा बिनि उनावहाय दा टाइम लाइना 2005 जाबाय टाइम लाइनाथ' मानसिनि एक्सिजेन्सिखौ नायनानै सोलायो जेरै 80 मोन दा 2005 जाबाय जेरै कलेजफोरनिबो मालाबा प्रभिन्सियेलाइज डेटआ काट अफआ 2013 जायो मालाबा 2020 जायो जेब्ला मर एन्ड मर बे भेन्साराव थायो प्रभिन्सियेलाइज खालामो बेबायदि आरो बेखौथ' मानसियासो बानायो नालाय दा फरेस्ट राइट एक्ट 2006 खौ पास खालामखांनायनि उनावहाय 2008 आव फरेस्ट रुल्स बानायदों बे लेखाखौ आङो दाखालिहाय मोजाङैनो फरायनो मोनदों जोंनि बेंटलनिनो लेक्सारार फारमल फंबायनिफ्राय बिथ'नानै फरायदों आङो दा बेवहाय नियम मथे एक्चुअलि जिथु दा बे एरिया अलरेडि टाइम लाइन GIS ट्रेकिंनि अर्डार मोनखाबाय DFOनि अफिसनिफ्राय दा बे हिसाबै बे प्रसेसा जाजेननांसिगौमोन दा खिन्थु दुखु नांथाव खोथाया बेनो जानो हागौ डिउ टु लेक अफ सेन्सिटाइजेसन अफ गभर्नमेन्ट अफिसियेल्स माने बिसोरबो यां माने डिपार्टमेन्टखौ सार्भ खालामो फैगोन साननानैसो मावफैयो जानो हागौ माने हायार आप अथरिटिफ्रा बिसोरखौ सेन्सिटाइज खालामाखै बे डेमलिशनखौ खालामबाय आरो बे गावनि जि जाजमेन्टआव नुनाय लोगो लोगो गाव उइदाउट इनफर्मिं हिज सिनियर्स मावबाय खिन्थु बेवहाय जिकुनु डेमलिशना सासे पार्सनेल व्यक्तिनि विम्स आरो फेन्सिसजों खालामनो हाया
बेखौ माने प्रपर एसओपि जों जानांगौ फार्स्ट खोथाया बे दा बुंनो एसे मिसआन्डारस्टेन्डिं जानानै एसे जाथाया जादों खिन्थु खोथाया जाहैदों दालाइ लामाया मोनसे खोथा बुंदों बे बुहुमाव 6 बिलियन पिपल दङ अनलि मुथुमसे मानसियाल' माने गन्डगल खालामग्रा होननानै दा बे गामिनि रायजो राजाफ्रा बे जायगायावनो थायो हिसाबै बयखौबो सनमान होयो मायो बिसोर बहु इनभल्व गैया जानो हागौ साम एक्सटार्नल फोर्सेस दा जाय गावबुराखौ हमदों बेखौ हमनाया जाहैबाय गावबुरा हिसाबै माने बेखौ हमबाय बिनियावहाय जाबसिनना होनाय जाबाय खिन्थु बे इनोसेन्ट बेहा जेबो रल गैया बेखौ नायनानैनो मैयाहाय जोंनि चिराङावहाय आर्गुमेन्ट जानायनि उनावहाय बे पइन्टखौ नट खालामनानै बेखौ बेलावहाय हगारनाय जादों विथ सानि सिकिउरिटि 20,000 इच दा खोथाया जाहैदों जानो हागौ सोरबा भिक्टिमा बिनि नामखौ लानो जानो हागौ जिखुनु सासे अफिसारा जेब्ला एनि एरियायाव थाङो बयखौबो गोसोआव थानाया असम्भव हिसाबै जाय मुखियाल मानसि दे आर द प्राइमारि कन्टेक्ट हिसाबै फर करस्पन्डेन्ट नामखौ रेन्डमलि बुंनो हागौ बे बेसिसावसो पुलिसा उइदाउट साबस्टेन्सियेल एभिडेन्स बेखौ हमनाय जादों दा बे मानसिया एथ' दिन इनकार्सिनेसनाव दंमोन 25 दिनसो जाबायमोन खिन्थु बिहा जेबो रल गैयिखाय बेखौ हगारनाय जाबाय जोंनि इण्डियायावहाय जुरिसप्रुडेन्स मथे बेल इज द रुल आरो जेला एक्सेप्सनसो आरो सासे आसामिया इज प्रिजिउम टु बी इनोसेन्ट आनटिल प्रुभन गिल्टी आरो दा जोंनि भारतनि जाय चिफ जास्टिस अफ इण्डिया DY चन्द्रचूडआ मोनसे खोथा बुंदों मोनसे कनफारेन्सआव माने बेल रेमेडि इज अ solemn manifestation of judicial system humanity होननानै ओंखायनो दा गोदोनिफ्रायनो आरो दासिमबो जोंनि जुरिसप्रुडेन्सआ बेनो जे जेलआ एक्सेप्सनसो आरो बेलआ रुल बेखायनो बेलनि फिथाइखौ बयबो आसामियाबो आनटिल प्रुभन गिल्टी जासान्दि मोनथाय दङ हिसाबै मोनो सेक्सनफ्रा बहुत गोबां सेक्सन होनाय जादों 353 341 माने 427 440 रेड विथ आरो बेजों लोगोसे 392 रबारि डाकाइति 392 आरो 333 बे मोननै सेक्सनानो मेजरमोन आरो बेजों लोगोसे रेड विथ माने सेक्सन 3 अफ डैमेज अफ प्रपर्टी एक्ट होननाय दा बे मोननैनि बादै गासैबोथ' बेलेबल सेक्सनमोन खिन्थु बे मोननैयावनो थाबथाना दंमोन मानो होनब्ला बे रबारियाबो बिने मोननै लिम दङ whoever commits robbery shall be punished with imprisonment of 10 years नाय आरो सेकेन्ड लिम्बा बिने होननाय दङ सोरबा जुदि सानसेट आरो सानराइजनि गेजेराव जुदि खालामदोंब्ला रबारि बेनि माबाया 14 years लाइफ इमप्रिजनमेन्ट दा खोथाया जाहैबाय जेब्ला मा बिजिरना नायबाय बे साराउन्डिं सार्कामस्टेन्सेसआनो देखायखायो जे बे एक्चुअलिटियावहाय बे रबारि नंगौ नाङा खारन बेथ' मोनसे अल्टारकेशनसोमोन रबारिनिथ' रावनिबो इन्टेनसन गैया बेवहाय दा बे हिसाबै बे सेक्सनाखौ माने माबा खालामनो हाबाय आरो सार्जिकेल स्ट्राइक खालामनो हाबाय आरो रिगार्डिं 333 आनो मेजर थाबथाना दंबावोमोन अफिसारखौ नाय आरो ग्रेभियास हार्ट बेखौबो माने मोजाङैनो जुक्तिनि गेजेरजों साबमिट जादोंमोन आर्गुमेन्टआ बेनि गेजेरजों बुजायनो हाबाय आरो बे ग्रेभियास हार्टआव गोग्लैया होननानै दा बे डिटेल्सखौ आं खिथाथ'ले बबेबायदि प्रसेसै माने खिन्थु मेइन सेक्सना बुंनो थाबथादोंमोन आरो दा बे बिथाङा दा बेल एन्ड बन्ड खालामलाङो एनि टाइम माने उदांआवहाय फैफिनसिगोन आरो गावनि फेमिलिजों गावनि फिसा गोरलै दङ सासे बिसोरजों ज' जाफिननो मोनसिगोन आरो बेखौनो बुंनो सानो जे मालाबाबो माने आयेनखौ माने जेब्ला नाङो प्रपर फर्मजों नांनांगौ माने मालाबाबो इमोसनेल जानानै नांनाङा ल'नि जि मोनसे सिम्बल दङ सासे आइजो मेगन खाथेनाय बे माने स्केल लायो बियो बे आइजोआ सुनानै नायो बे मालाबाबो इमोसनजों नाया बे बुस्थुआ प्रेक्टिकेलिटिजों हादो ओंखायनो बेखौ प्रपर फर्मजों अप्रोच खालामनांगौ खारन बिसोरनि अनेक राइट्स दङ खारन आर्टिकल 19 क्ल'ज 5 संबिधाननि जिथु फान्डामेन्टेल राइट्सआव गोग्लैयो
माने स्पेशली obligates माने जिकुनु गभर्नमेन्ट होनो to make laws for the protection of scheduled tribes दा बे हिसाबै जोङो अनेक इख्तियारबो जोङो होखादों खिन्थु जों बे माबाफोरखौ जों मिथियैनि खारनाव जों बिनि फिथाइखौ लानो हाया आंनि बिफायाबो पलिटिक्सआवनो दंमोन बेबो बे एरियानि रायजो राजाफोरखौ सेवा खालामनो मोनदों मादों गोरलैनिफ्रायनो आङो बे पलिटिक्सखौ इनडाइरेक्टलि जोंनि न'नि करिडरावनो नुदों गोरलैनिफ्रायनो खारन पलिटिक्सआथ' दिनै सोरनिबा अकुपेशनाव थायो गाबोन सोरनिबा जागोन बेनो आरो बे पलिटिशियानफोरनि बहुत दाय गैया मानो होनबा बे जोंनि भारतआ गणतन्त्र बे हिसाबै गासैबो आयेना कड हिसाबै दंखायो दा बेजों लोगोसे जेरै मन्टेस्किउ पलिटिकल थिंकारा होनदों जे माने सेपारेशन अफ पावार्स नायखौ बे कनसेप्टखौ लाबोदों थिग बेबायदिनो लेजिस्लेटर एक्जिकिउटिभ आरो जुडिशियारिया वाटार टाइप कम्पार्टमेन्टआव गाव गावनि अन अरबिटाव थाङो आरो बे मालाबाबो ओभारलेप जाया दा बेखायनो बे जाय सलायगिरि बिसोरखौ दाय होनायाबो कारेक्ट नङा मानो होनबा बे आयेनखौ लेजिस्लेटरफ्रा पार्लियामेन्टआव पास खालामो बा लेजिस्लेटराव पास खालामो बे आयेन जाना थायो गभर्नर आसोलनि उनाव आरो बिनि उनावहाय जाय ल' एनफर्समेन्ट एजेन्सि बिसोरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामो अन इट्स अन मोशन समटरलि दा माखासेया कगनिजेबल अफेन्स माखासेया नन कगनिजेबल अफेन्स माखासेया कम्पाउन्डेबल अफेन्स रायलायनायनि गेजेरजों माने कम्प्रमाइज खालामनो हायो माखासेया नन कम्पाउन्डेबल अफेन्स जि बुस्थुआ कम्प्रमाइज जाया दा बय पलिटिशियानफोरनि जेबो आखाइ गैया सोरबाफोर जुदि बुजियै मानसिफ्रा जुदि जाय सालायगिरिखौ जुदि डिपार्टमेन्टनि सालायगिरि खुंगिरिखौ जुदि बोराबना थायोला बे आनफर्चुनेट खारन बिदि नङा खारन बे गावनि अन कर्सआव थाङो आयेन बानायनानै माने सोरबा रावबो पावारफुल मानसि माने बे आयेननि मेगनावहाय समान बयबो इकुवेल माबाजों बिजिरना नायो आयेना दा बे हिसाबै बे पलिटिशियानफोरखौ दाय होनाया कारेक्ट नङा बे ल'खौ अबजार्भ खालामजानो लुबैयो आङो मानो होनब्ला जों दा बाइक सालायो जों बयबो हेलमेटखौ गानो खिन्थु मटर भेहिकल एक्टखौ नायोब्लाथ' सेन्देल गाननानै सालायनो होआ खारन गियार जेराव थायो स्कुटिनि बादै स्लिप जायो बेखायनो माने स्लिप जानायखाय गावनिबो कन्ट्रिबिउसन थानो हागौ एक्सिडेन्ट जानायाव खिन्थु जुदिअ एक्सिडेन्ट जायोब्ला देरसिन गारिखौनो दाय हमनाय जायो बिनिनो दाय होननानै जानो हागौ इन रियालिटि जाय माबा एक्सिडेन्ट जाजादों बिनिबो दाय थानो हागौ ओंखायनो गावबा गाव फल' खालामनांगौ बे खेथ्रआव आं भुटान गभर्नमेन्टखौ मोजां मोनो खारन साइकेल सालायब्लाबो हेलमेट गाननांगौ होननाया मोजां बियो बुंनो थाङोब्ला हिली एरिया गोग्लैला खर'आवहाय हेड इन्जुरि जागोन मोनसे मोजां फिलिं फैयो खारन बे मोनसे पाब्लिक सार्भिस खारनहाय जाय गासैनि गोथार बिजाबावनो आरो बयनिबो आरो मोनसे धोरोमनिल' नङा जाय जोबथेसालियाव दङ बिसोरखौ बायख'नो हानाया मोनसे इसोरनिबो बिथोन बियो दा जेरै जोंनि अन सेभियाराबो होनो जाय माने जोबथेसालियाव दङ उखैना दङ बिसोरखौ नि थाखाय सेवा खालामोला बे मोनसे हिउमेनिटिनि मोनसे नेरसोन खारन दानि जुगावहाय जेरै फोरोङो बयजोंबो अनलायो होननानै नांगौ होननानै प्रेक्टिकेल माबायावहाय अनलायनो हायालाबो गावजों गाव टलारेन्सआ थालायनांगौ आरो थिग बेबायदिनो बे आगान सुरनानै जेब्ला सोरबा सासे दुखुआव थानाय मानसिखौ माने बिसोरनि न'खरखौ मोदैखौ हुगारनो हायो बे मोनसे इमेन्स फिलिंस फैयो आरो बेखौ एक्सप्रेस खालामनो हाया आं गोदोहाय बे माखासे गेप थादोंमोन आङो दस्रा मोनसे खामानियाव दंमोन आङो दा 8 बोसोरनि सिगां 8 बोसोर सेबाटिकेल लिभनि उनाव मावफिनबाय सिमोननिफ्राय गेजेरावहाय आं आबसेन्टमोन गुबुन खामानियावहाय आं बेस्थ'मोन माने बे सिगांबो जेब्ला मावदोंमोन बे समावबो बे सेम फिलिंआ दंमोन ओंखायनो जिथु ल'आ आंनि पेशन बे हिसाबै आं बे प्रफेसनाव फैफिनबाय खारन देनांहाय आं जुदि बोरायनानै हाबोला खारन लार्निंआ मालाबाबो कमप्लिट जाया नेभार एन्डिं मा सोलोंनो मोनगौमोन आङो 60 बोसोरनि उनाव जुदि फैफिनोमोनबा 20 बोसोरनि उनाव आं दा 40 इयार्स जाबाय आं जुदि 20 बोसोरनि उनाव जुदि फैफिनोमोनबा जि हाबाखौ मावदोंमोन बेखौनो मावथ'फिननानै फैयोमोनबा बे समावथ' आं जेबो सोलोंनो हानाय नङामोन ओंखायनो
मोनसे लाइफआवहाय हांमा थागोन होननानै आं माने बिराद गेदेर डिसिसन लानानै गावनि बिसि बिफाजों रायलायनानै आं जि खामानियाव दंमोन बेखौ गारनानै आं बे ल'आवहाय फैफिनबाय खारन ल'आ आंनि सेकेन्ड लाभ फार्स्ट लाभआथ' आंनि बिसियानो अनजालि बिसि बिनि बादै ल'आ आंनि सेकेन्ड लाभ मोनसे बिजिनि थानावहाय सासे जयपुरनि सासे खृष्टान एभान्जेलिस्ट बेखौ केस होनाय जादोंमोन हिलिं एक्ट होननानै बे हिलिं एक्ट आरो जुबिनेल जास्टिस एक्टनि आन्दाराव दा बेखौ बिनि थाखाय आं प्लिड खालामहैदों आरो बे आंनि केसआवहाय आं हारसिंल' नङा आंनि टिम दङ बिसोरबो आंखौ हेफाजाब होदों आं हारसिंनि क्रेडिट नङा जों ज' सावरायलायबाय माबाय माबायदि पइन्ट्सआ मोजां जागोन आर्गुमेन्टनि टाइमाव आंनि टिम दङ आंनि कलिग सिनियर आरो जुनियरफोर ज' जों लायनानै पइन्ट्सफोरखौ बानायलायो आरो बे सासे रेभारेन्ड मानसि बेखौ केस होनाय जादोंमोन नंखाय केस बे माने जोंनि क'क्राझार आरो जोंनि चिराङावहाय माखासे प्रेयार सार्भिसाव लिंहरजानाय हिसाबै फैदोंमोन खारन राइट अफ लकमेशनाथ' फ्रि मुभमेन्टआथ' बयनिबो मोनथाय संबिधान मथे बे हिसाबै लिंहरजानाय हिसाबै आलासि स्पिकार हिसाब फैनायावहाय माखासे ससियेल मिडियायावहाय बिनि माबाखौ नुनानै केस होनाय जादोंमोन आरो दा बे बहुद जेंनायाव गोग्लैना दंमोन दा बिनि केसखौबो आं मावनानै माने एन्टिसिपेटरि बेल मोनहोबाय दा बियो एन्टिसिपेटरि बेलाव दङ जानो हागौ दा बियो गोजौ बिजिरसालियावहाय हाइकर्टआव क्वासिंफोर खालामनो हागौ गुबुन एडभकेटनि थ्रुयै दा बुंनो थाङोब्ला दा ड्राग्स एन्ड रेमेडिस एक्ट सेक्सन नांगौमोन बे अलरेडि बे आयेना बुङो जे जाय मेडिकेल साइन्सनि एगेन्स्टै माने जेनेबा माखासे हिलारफोर जरा फुखा जे खालामो माबामोना माखासे पलिटिशियान लिडारफोर जिखुनु बेबायदिफ्रा माने बेफोरो अबाव गोग्लैगोन आरो माने ड्राग्स एन्ड रेमेडिसआव सोरबाफोर जुदि खालामोब्ला बेमारखौ जुदि हामो होनोब्ला खिन्थु बुंनो थाङोब्लाथ' बेनो आरो जोंनि प्रेयारावथ' जेबो मेजिकेल हिलिं गैया बे प्रेयारा जाहैबाय जिखुनु धोरोमजों मोनसे इन्ट्रिन्सिक रिलेशनशिप दङ डिभाइन पावारनियावसो हेफाजाब बिनायनि स' देट जाय बेमारिफ्रा जाय डक्टरजों नायजागोन बे डक्टरनो मोजां गियान होनाय बायदि स' देट मोजांहै बे डक्टरा ट्रिटमेन्टखौ होनो हानाय बायदि बिसो दा बे ड्राग्स एन्ड रेमेडिसआव गोग्लैया बियो दा बावैसोनि सिगां बे ड्राग्स एन्ड रेमेडिस एक्टनि पानिशमेन्टफोरथ' गोदो 1954आवनो पार्लामेन्टआव पास जाखानायनिमोन माखासे पानिशमेन्टफ्रा खम नुनायखाय जोंनि स्टेटनि एसेम्ब्लिया ड्राग्स एन्ड रेमेडिस एक्ट नोंसोर मिडियानि मानसिफ्राबो निस्सय नुदोंदां मोनसे केबिनेटआव पास खालामनाय जादों जे ड्राग्स एन्ड रेमेडिस एक्ट बानायसिगोन होननानै बिनि जि 1954नि जि प्रभिजन्सफोर दं बेखौ एसे एनहेन्स खालामनाय जाबाय दा बेखायनो माने बे माबाफ्रा प्रेयार कन्डाक्ट हिलिं सेसनफ्राव अनलि प्रेयारल' थिगानो खिन्थु बेखौ जुदि माखासे जुदि हिलिं होननानै जुदि क्लेम खालामोब्ला बेफोर अफेन्स जासिगोन आरो